गिबियावनो बयखौबो खुलुमबाय रायजोफोर आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआवहाय आङो आं ड्रेस गोदान बानायहोदोंमोन नालाय बियो दा सफैनानै दङ बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लाबोदों ड्रेसआ बारा बुरजा नङा मोनथामसोल' दङ ओमफ्राय दा सफैबाय नालाय देखायनोसै आङो ड्रेसआ नै बेनो ओमफ्राय आं गांसे गाननानै देखायनोसै र' आं गानग्रोनि नै बेनो ड्रेसआ लोगोफोर माबायदि जादों बेखौ अन्नानै कमेन्टआव खोन्थाहर दे माने बे ड्रेसखौ आङो स्पेशली रेन्टनि थाखायसो बानायहोदों जोंनाव रेन्ट हरनायनिबो सिस्टेम दं नालायथो ओमफ्राय बे ड्रेसखौ नोंथांमोना बिदिनो फट'शुटफोर बा कलेजफोरनि फेशन श' बेबायदियाव लांनो हागोन आरो दाथ' मानसिफ्रा बिराद मिउजिक भिडिअबो बानायो बेफ्रावबो लांनो हागोन आरो ओमफ्राय जुदि सोरबाफोर फसायथारदोंब्ला बायथायनो गोसोब्ला बायथायनोबो हागोन नोंसिनिनो साइजआवनो मोजाङै बानायनानै हरगोन ओमफ्राय एसेफोर डिजाइनफोर होदेरनो गोसो जादोंब्लाबो होदेरना होगोन आरो जोङो दा जुदि नोंथांमोना बे ड्रेसखौ सोरबाफोर फसायदोंब्ला मोजां मोनदोंब्ला जोंनि फेसबुक पेजआव थांनानै अर्डार खालामनो हागोन बेवहाय कन्टेक्ट नाम्बार दङ बे फेसबुक पेजनि लिंकखौ आङो बे भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै होगोन दा आङो सेकेन्ड ड्रेसखौ गाननोसै नै लोगोफोर मोनसे बावा जा मोजां नै शुटिंफ्राव रमान्टिक सिनफ्राव गाननो बिराद मोजां जागोन आरो दाथ' गरम बोथोर जिया माने पियर कटन एकदम गाननो कम्फर्टेबलथार आं गाननानै बिराद मोजां मोनदों लांफैदो लोगोफोर सोरबाफोर शुटिंफोर खालामनो गोसोबा खालि शुटिंल' नङा फेशन श'फ्रावबो गाननो बिराद मोजां जागोन बियो थाबायनायफ्राव आरो कम्फर्टेबलथार नालाय ओमफ्राय मोनसे दंबावो बेखौबो गानबावनोसै आङो दाथ' आङो गोदान सफैनाय ड्रेसफोरखौ देखायखांजोब्बाय ओमफ्राय नै जोंनावहाय दख'नाफोरबो दङ बेखौबो आं रेन्टआव हरो बेखौ आङो फेसबुक पेजआव होनाय जायाखै नालाय बेखौबो आङो बे भिडिअनि गेजेरजोंनो गाननानै देखायनोसै ओमफ्राय आंनावहाय पार्सनेल मेसेजबो आरो कमेन्टबो फैदों कुर्ताखौ देखाय कुर्तिफोरखौ देखाय होननानै बेखौ आं खालि देखायनोल' हागोन माने फानथायनाय नालाय बेखौ आं गाननानै देखायनो हानाय नङा नै नायदो भिडिअआ नै बियो बेना सेट दङ जोमग्राबो आरो लंपेन्टबो सेटजोब आरो ओमफ्राय बिसोरबो गासिबो सेटजोब आरो नै बियो सिंगेल बेबो सिंगेल नै बेबो सेट नै बिसोरबो माने बिसना गासिबो साइज दंजोबो बेयो बैयावहाय दङ बेखौ आं देखायथ'ला आरो कालाराबो आलदा आलदा मोनगोन आरो साइज आलदा आलदाबो मोनजोबगोन आरो दा गोदान सफैथ'वाखै कुर्तायाबो बेबो माने सिगाङाव सफैखानायानो गोलोम बोथोरनि गोदान मालखौबो जों साननैसो उनावनो लायनो नागिरबाय बे जेब्ला गोदाना सफैयो बेखौथ' आं नोंसिनो देखायखागोन ओमफ्राय दा बेखिनिया दंथ'यो नालाय बेखौनो आं देखायबाय आरो नै लोगोफोर आं दख'नाखौ गाननायनि सिगां बेखौ देखायग्रोबाय माने आं दाखालि फार्स्ट भिडिअआवनो बुंखादोंमोन नालाय बेखौ मालाबा मोजाङै फारि फारि देखायगोन होननानै दिनै आं नै मोनसे मोनसे मोजाङै देखायजोब्बाय बेफोरबो गासिबो बारायनि थाखायसो नोंथांमोना सोरबाफोर फसायदोंबा पार डे हिसाबै लांनो हागोन जिखुनु जाया अकेशनावहाय जेरै हाबा बार्थडे पार्टि बा शुटिं जिखुनु जाया लांनो हाजोबगोन आरो लोगोफोर
दा आङो नोंथांमोननो गासिबो दख'नाखौ गाननानै देखायखांजोब्बाय। दा देखायनाय दख'नाफ्रा भारानि थाखाय आरोना, माने जोंनाव खालि भाराल' मोनो बेबायदिबो नङा, फानथायनायनिबो दख'ना जोंनाव मोनो। ओमफ्राय दा स्टकआव गैथ'वा नालाय बेखायनो आं देखायनाय जायासै, माने जों स्टकआव थिखोथ'खायाखैसै दख'नाखौ। जेब्लानो स्टकआव लाबोगोन होमबानो आं नोंथांमोनजों भिडिअ खालामनानै शेयार खालामगोन। होमबाथ' आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर, बाय बाय।